नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयबो रायजो राजाया नुगासिनो दङ जे जोंहा डिलिमिटेशननि जितु समस्या बयबो बर' माहारिया दिनै मोनसे गिखांनाय मोनदों आरो बे गिखांनाया मा जोंनि भबिष्यतआ मा जाहैगोन बेखौ बयबो मिथिगौ। जायनि थाखाय दिनै रौता उदालगुरि माजबाद अरां टंला गासैबो बर' हारिया बा बर'नि लिडारफोरा दिनै मोनसे गिखांनाय मोनसे फैदों जे जोंनि उदालगुरि जितु जोंहा एमपि सिट जानो गोनांमोन लकसभानि नाथाय नै क'क्राझारा जानानै एज इट इज थानानै दिनै उदालगुरिया जायाखैसै। रायजो राजानि मतामतफोरखौ नोंथांमोना नुजोब्बाय आरो रायजोआ मा लुबैदों सोरनि सायाव बरखा सोरखौ खामानि मावजानो लुबैदों दिनै रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मतामत लानायखौ नुबाय आरो बे पजिटिभ जानांगौ होननानै रायजोनि लुबैनायखौ दिनै नोंथांमोना जाफुंहोनांगौ होनना दिनै रायजोआ बुंदों। नंगौ थांनाय 20 तारिख जिहेतु डिलिमिटेशननि जितु लिस्टखौ फोसावबाय ड्राफ्टखौ होबाय क'क्राझार सेक्रेटारियेट अफिसनि गेट लांगोना खाथियाव जा बम गावबाय बा फुटका फटायबाय बेथ' आंनि नोजोराव इसेल'सो जादों खमसो जादों। न'खर न'खर फुटका गावनांगौमोन अफिस फुटका गावनांगौमोन मानो थाखाय सिदा खोथा जे जोंहा 15टा MLA मोननायाव जोङो सिगाङाव जेरै 6टा दङमोन बिदिनो 6टा थाफिनबाय आरो मोनथाम बारिनाया दिनै बै गुबुनजों दाजाबनानै 9टा जाबाय। अब्ला दिनै गुबुना 9टा मोनबाय दिनै जों 6टा मोनबाय। राजखान्थिनि फोथाराव दावहा नाङोब्ला 6टाया देरहागोन ना 9टाया देरहागोन सिदा खोथा। अब्ला बिनि थाखाय जोङो फुटका गावनांगोन। जोंनि राजखान्थि फोथाराव जोङो जेनोब्ला दिनै जों बिनि थाखाय फुटका गावनांगोन नङा होमबा। आं दिनै बेखौसो बुंगोन जायफोरा दिनै फुटका गावबाय जों जेननायनि थाखाय जों 6टा मोनबाय गुबुना 9टा मोनबाय बेथ' जोंनि जेननायाव फुटका गावनांगौबाथ' गासिबो गावनांगोन। अब्ला दिनै जोङो आरो नायदो जोंहा उदालगुरि जितु लकसभा जानो गोनां दङमोन 6टा एसेम्ब्लि सिटखौ मोनबा एसेम्ब्लि सिटआव दिनै दरंजों साबमिट खालामबाय। देरहागोना सोर देरहानांगौमोन 6टायासो देरहानांगौमोन जों जेनबाय। जेननायनि थाखाय मानो जोंनि उदालगुरि बाक्सा तामुलपुर टंलाया मानो फर्म गावाखै नङा जेनदोंना जेनाखै जोङो 6टाया मोननांगौ दिनै मोनबा जों जेननानै जों थाहैनो गोनां जाबाय बेखौथ' रायजोआ लुबैयाखै। दिनै रायजोआ मोजाङैनो मिथिगौ जे रायजोनि खामानिखौ बा रायजोनि गांनाय उखैनायखौ मावनो थाखाय रायजोआ भट होनानै मन्त्रि MLA MP बानायनानै हरो नङा होमबा। दा सासे हादारन बेक्तिया सासे हादारन रायजोआ दिनै नांगौ होननानै दिनै माबायाव इलेक्सन कमिसनाव बुंहैनो हाया। बेखौ मावनांगौ खामानिया सोरनि MPनि MLAनि नङा चिफनि BTC चिफनि दिनै बिनि मावनांगौ खामानिया सोर जोंहा रायजो सभानि MP दङ नङा दिनै जोंहा स्टेटआव मन्त्रि दङ जोंहा BTCनि चिफ दङ बिसोर मावा सोर मावगोन नङा बिसोरसो मावनांगोन। दिनै रायजोआ जिखौ लुबैनानै हास्थायनानै दिनै भट होनानै हरबाय बिथांमोना रायजोआ बे MCLA EM मिनिस्टार बिथांमोननि सायावनो दिनै निर्भर। अब्ला दिनै जोङो रायजोनि मतामतजों खारोब्ला जों सोरखौ दाय हमनो नङा होमबा बेनो आरो। उदालगुरि जायालाफानो जुदि दरं जुदि जामारोब्ला बिनि दाया सोरनि जागोन? आङो दा बावैनो बुंखाबाय एसे आगोलावनो जे मावनांगौ खामानिया अफिसियेलि बियो EM सोरबा चिफ MLA आरो MP आरो मिनिस्टारफोरनि। दिनै रायजोआ नांगौ होननानै मिथिखानानैबो जुदि एसेम्ब्लियाव थाग्रा MLA MPफोरा जुदि बुङाब्ला दिल्लीयाव थानाय रायजो सभानि MPआ जुदि बुङाब्ला स्टेटआव थानाय सासे स्पिकारा बुङाब्ला स्टेटआव थानाय मिनिस्टार MLAफ्रा बुङाब्ला सासे हादारन रायजोआ थांना बहा बुंहैनो दायनिगिरिया सोर? BTC दिनै गभर्नमेन्टआव रुलिं गभर्नमेन्टआव सोर दङ बिथांमोना बुंनांगोन। BTC गभर्नमेन्टआवसो सोंगोन BTR गभर्नमेन्टआवसो सोंगोन बेखौ नांगौ ना नाङा रायजोआथ' नांगौ होनना बुंखाबाय। अब्ला दायनिगिरिया सोर रायजोआ ना पलिटिक्सआ? गभर्नमेन्टआव थानाया रायज्लायनांगौ ना गभर्नमेन्टआव थाया रायज्लायनांगौ नोंसोर बुंदो। दिनै दायनिगिरिया सोर जागोन? गभर्नमेन्टआव थानायानो मावनांगोन। दिनै बिनिखायनो आं बुङो दिनै एबसुनिफ्राय लानानै जेसेबां सात्र संगठनफोर दङ बयबो दिनै संखिखांदों बिदिथ' खालामनांगौनि प्रयजन गैयामोन। नोङो स्टेटआव रायज्लायनानै गभर्नमेन्ट जिहेतु दिनै रुलिं गभर्नमेन्ट दङ दिनै माजबादनि MLA मा खालामखो
कालाइगावनि एमएलए मा रायलायखो उदालगुरि एमएलए मा खालामखो बै पानेरिनि एमएलए मा खालामखो जायखौ दिनै जोङो देरसिन मासियाव जिरायनानै दङ बिस्वजित दैमारि सार बिथाङा सोर बिथाङा स्पिकार बिथाङा बयजोंबो सन्मान मोनजानाय सासे व्यक्ति बिथाङा मिथिया नामा उदालगुरिया दिनै लकसभा जानांगौ होननानै इउजि बुं बिथाङा दिनै मिनिस्टार बिथाङा मिथिया नामा उदालगुरिया दिनै लकसभा जानांगौ होननानै 15थायाव जों खैथा मोननांगौ बेखौ दिनै बिथाङा मिथिया नामा रायजोआ बेसेबां खस्थ' खालामनांगौ रायजोआथ' खस्थ' खालामगासिनो बयबो दिनै बुंगासिनो गभर्नमेन्टआ मावनांगौ खामानिखौ जों मा बुंबावनो दिनै नोंथांमोना नुदों सिदा खोथा जोङो जेनबाय 15थायाव जों 6था मोनबाय 9थाया गुबुना मोनबाय सिदा खोथा बे जेनबाय जोंनि 6था समस्तिया दरंआव थांबाय मोनबा समस्तिजों डाइरेक्ट सिदा खोथा जों जेनबाय बुंदोंबा मा दंबावो मावदों सरकारा दिनै पजिटिभ जानांगोन रिजाल्टआ पजिटिभ जानांगोन जिथु दाबो सम दं दाबो उदालगुरिया लकसभा जानायनि बेबस्थाया दङ नों जेरैखि जायाबो रायज्लायनानै बेखौ पजिटिभ खालामनांगौ आरो जोंनि बेसेबां बर' रायजो राजा दिनै होजिखावदों दिनै धरना खालामदों बयबो पजिटिभ जानांगौ सिदा खोथा रायजोआ जाय मावनो हाया दायनिगिरिखौ गभर्नमेन्टआ माबाया रायजोआ मिथिखागोन सिदा खोथा दिनै आङो बुंनाय खोथा आं बुंफिननो गोनां जासिगोन दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव आं मानि थाखाय साबायखर बावनो दिनै 15था एमएलए जानायाव 6था रिजार्भ सिट मोनबाय गुबुना 9था मोनबाय आं बिनि थाखाय साबायखर बावनांगौ नामा दिनै लकसभाया सिदा मोननै जानांगौमोन मोनसेल' जाबाय जों जेनबाय बिनि थाखाय आं दिनै पिस एकर्ड होनना बुंनांगौ नामा दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै बिनि थाखाय आं दिनै साबायखर बावनांगौ नामा दिनै सिमाया दासिमबो बारियाखै बिनि थाखाय आं दिनै साबायखर बावनांगौ नामा एनडिबि रन्जनजों लोगोसे गुटै केदारा दिनै गवाखै बिनि थाखाय आं साबायखर बावनांगौ नामा दिनै सासेबो बेकार सेंग्राफ्रा सासेबो लाइमोनफ्रा सासेबो एनडिफ्रा दिनै साकरि मोनाखै बिनि थाखाय आं साबायखर बावनांगौ मा नङा होमबा बिनि थाखाय आं दिनै पिस एकर्ड होनना बुंनांगौ नामा मावनो गोसो दङ नाथाय मानि थाखाय मावनो हायाखै बयबो मिथिगौ मानो खुगासिया बेनो आरो खोथाया दिनै खावलायदों बयबो बिनि थाखाय एलार्ट जानांगौ फैबाय थानाय समाव जोंनि रायजोआ बयबो लिडारफोर दङ नाथाय गोरोन्थि खालामनो मोननाय नङा बे सिदा खोथा उदालगुरिया बे एमपि सिट जाथारनांगौ सिदा बिनि खोथायाव आङो आगोलबो बुंगासिनो दङ आरो बुंबोगासिनो दङ प्राय आं एनडिबिनि खोथाखौ बुंबाय थानो गोनां जायो आरो बुंदों सिदा खोथा मानगोनां प्रमद बर'आनो बुंदोंमोन जे बे कर्टनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैबाय हा दिनै फैदों होनबा नोंसोर सोंदो सों प्रमदबरनियाव सोंदोब्रा नोंसोरो मिडिया जानानै जे नोंथाङा दि बुंदोंमोन जे उदां अख्राङाव रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजोंनो फैबाय नोंसोर सोंदो सोंनो हाया होमबा नोंसोरो सोंदो हा बयबो न'खर न'खर एनडिबिनि बिमाफोरनो जों गथ'फोरखौ समजायना हैगोन होनना बुंदोंमोन बेखौ सोंदो आंथ' मा बुंनो बै इउजि ब्रह्म सारनियाव सोंदो जे मेगन खाथेनानै मेगन मिसिबनानैबाबो रन्जन दैमारिया जोंखौ फोथायना सुयो होबाय बिनियाव सोंदो मिनिस्टारनियाव आं मा बुंनो हानो बिसोरसो दायथ' लादोंमोन दा जों रायजोआथ' पजिटिभखौ मोनाखै बेनो आरो थेंक इउ